बर' बिजोंनि फरायसालिया जेरावबो आलाय-सिलाय जालांनो हमबाय नामा? दैदेनगिरिफोरनि खुगा खोनायो गिदिर बाथ्रा बुंनाय, नाथाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनायनि जेबो राहा लानाय नुनो मोनाखै। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय 20 नं मथंगुरि बियाबनि सिङाव थानाय बुनमाजा फामाव आमला शिब मेम'रियेल गेजेर फरायसालिया दिनैसिम सरकारि आबुं महर मोनाखै। बे फरायसालिखौ 1988 मायथाइनि 1 जानुवारि खालारखालि गायसनजेन्दोंमोन। नाथाय बे गेजेर फरायसालिया दिनैसिमबो गायसनजेननायाव जेरैमोन दाबो बेबायदिनो दङ। बे फरायसालियाव सुकेदारखौ लाफानानै गासै सा 7 फोरोंगिरिफोर दङ। बिसोरनो सरकारा 2021 मायथाइयाव एपइन्टमेन्ट होदोंमोन। नाथाय बेयाव साथाम फोरोंगिरिया एपइन्टमेन्टखौ मोननो हादोंमोनब्लाबो 1808 बान्थानि टिउटर हिसाबैसो। दायो बे फरायसालियाव साथाम फोरोंगिरिफोर दङ आरो गुबुन साब्रैखौ सरकारनिफ्राय एपइन्टमेन्ट होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। साथाम फोरोंगिरिया मोनस्नि आयदाखौ फोरोंनायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों आरो फरायसालियाव माखासे नांगौ जानाय मुवा बेसादनि आंखालाव फरायसाफोराबो गोबां जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि टिउटर बिप्राजिता नार्जारिया आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम खौरांनि गेजेरजों खावलायदों दि जाहाथे फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होयो। बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरिनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावनानै आं जोंनि बे अमला शिब मेम'रियेल बर' एमइ फरायसालिनि माखासे जेंना जेंगोनानि सोमोन्दै आं बुंनो सानदों। बे जेंना जेंगोनायानो जाहैबाय जोंनि फरायसालिया 1988 मायथाइयावनो गायसनजादोंमोन 1 जानुवारिनिफ्राय। बेनिफ्राय आं बे फरायसालियाव हाबफैनायनि खालारा जाहैदों 1992 मायथाइनि 23 नभेम्बर। बिनिफ्राय आङो बे फरायसालियाव दिनैहालागै दं। बेहाय जों सरकारनि जेबो नोजोर नुवाखै, सरकारनिफ्राय जों जेबो हेफाजाब मोनाखै। रायजो राजानि एसे मोनदों आरो लोगोसे जि हादोङो बे हानायजोंनो जोङो जोबोर दुखु जारलाखौ सहायनानै जोङो बे फरायसालियाव माखासे जोंना 6+1 गासै सा 7 जायो सुकिदारजों। बेजों जों बे फरायसालिखौ सोलिबाय थाहोदोंमोन आरो लोगोसे 2021 मायथाइयाव जोंखौ एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन सरकारि हिसाबै। बे एपइन्टमेन्ट होनायाव माखासे फोरोंगिरिया जोंहा थालांदों आरो जोंखौ टिउटर हिसाबै एपइन्टमेन्ट होदों। बे एपइन्टमेन्ट होनायाव जों गोजोननाय मोनाखै। मानो होनबा जोंनो होदों 10,800 रां। बे 10,800 रांजों जोंहा जेबो जाया। बेखायनो सरकारखौ खावलायो जाहाथे बै थालांनाय फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि बे टिउटरा गोजौ थाखोसिमहालागै थाङो। बिनि थाखाय आङो सरकारखौ हाजासे खावलायगोन, बिटिआरनिफ्रायानो जा आसाम सोरखारानो जा जोंनि बे जेंना जेंगोनाखौ सुस्रांना होनांगौ। आरो लोगोसे जोंहा फरायसालियाव गथ'फोरनि थाखाय फोरोंनायाव जोंहा जेंना जेंगोना जादों। साथामल' फोरोंगिरिया मोनस्नि साबजेक्टखौ फोरोंनो हाया। बे फोरोंनो हायैनि थाखाय फरायसाफ्रा जोबोर दुखु जारला मोननानै दं। जायनि थाखाय बिसोरो बायदिसिना खोथा होनोबाबो जों होननो गोनां जायो जे साबजेक्टआथ' गिदिर भलिउमनि। गतिके बे साबजेक्टफोरखौ जों फोरोंस्लाबनो हाया। मानो होनबा मोनसे साबजेक्टआनो बेसेबा गिदिर बिजाबफ्रा बेहाय जेंना दं। बेखायनो जोंनो बै साथाम फोरोंगिरि, जायफोर फोरोंगिरिखौ सरकारा एपइन्टमेन्ट होनो हायाखै, बे एपइन्टमेन्ट होनो हायै फोरोंगिरिफोरखौ ज' बुथुमफिननानै बेहाय लाबोनांगौ। आरो बे सरकारनि जि जोंखौ स्ल' पयजन होनानै बुथारनो नागिरनाय बे सिस्टेमखौ बेखौ जोङो फोजोबस्रांनो नाजानांगोन। जों रायजोनिफ्राय जों बुंनो हानांगोन आरो गसंनांगोन, जों बुंनांगोन जे जोंनो नांगोन। सोलोंथाइ गैयाबा जोंहा हारिया दावगाया आरो समाजखौ दावगाहोनो, हारिखौ दावगाहोनो जोंनो सोलोंथाइ नांगौ। बर्तमान जोंनियाव 53सा फरायसुला फरायसुलिफोर दङ। दा बेहाय जोङो बे 53 फरायसाफोरखौ जोङो फोरोंनो एसेबां जों फेसिलिटि होनो हायाखै। मानो होनबा जोंहा फार्निचारनिबो जेंना जेंगोना दं आरो बायदिसिना जेंना जेंगोना दं। जेरैहाय जोङो बे माबाया एकदम खुलाथार नालाय जायगाया, जेथिंबो उदां। बेहाय जों सिखाव सिथौनिबो गिनो गोनां जायो। दा बेहाय दिनैनि सानाव जोंनि थाखानाय दमखलाबो गोमादों। बे गोमानायनि थाखाय फरायसाफ्राबो जोबोर खस्थ' मोनदों आरो लोगोसे जों बयबो फोरोंगिरिफ्राबो जोबोर दुखु मोनदों आरो जाहाथे बेबादि दुथां आरो अनागारि बे अगेन आखुनि मानसिफोरखौ फोजोबस्रांनानै समाजनि आरो सोलोंथाइनि दावगानो हायो, बेखौसो जों साननो गोनां
बाथ्रामोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि दमखल थारखौनो बख'नानै लांनायाव फरायसाफ्रा दै मोनलोङाखै गतिके बे जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा कमला शिव मेम'रियेल बर' एमइ फरायसालि मुंख्लं रमान हांखोनि मुंख्लंनि थाखाय बे फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन 1988 मायथाइनि 1 जानुवारियाव बेयो बुनमाजा रेभिनिउ बुनमाजा बरपेटा बिबाना जाबाय दा सरकारा एपइन्टमेन्ट होनाय हिसाबाव आं टिउटर फोरोंगिरि हिसाबै दं आरो आं बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरियाव दंमोन आगोल दाथ' जोंखौ टिउटर जाबाय नालाय जोंहा दा राहा गैला टिउटर होनानैनो जों सिनायथि होनांसिगोन माने जोबोर लाजिनांथाव बाथ्रा खामलायासो बांसिन दरमहा मोनो नाथाय जों खामलानिख्रुइबो सिङावसो फोरोंगिरिनि साख्रिखौ माने सरकारखौ हेफाजाब खालामनो थाखाय मावनाय बादिसो जादों माने जों जोबोर दुखु मोनो आरो बेनि थाखाय जायो जोबोर असुबिदा जायो मानो होनबा दायो गासिबो बेसादनि बेसेनानो बारा जोंथ' मटर साइकेल गारिखौ लानायनि खोथाखौ जों सिन्थाखौनो खालामनो हाया लोगोसे जों माइरं बायबा थाव बायनो थोआ थाव बायबा संख्रि बायनो थोआ बेबादि अलखदाव जों गोग्लैनानै दं आरो जाहाथे सरकारफ्रा जोंखौ नायफिनो बेनि थाखाय आं रादाब बुथुमगिरिनिसिम खावलायनाय थाबाय बिथांमोना जाहाथे बे बाथ्राखौ सरकारनि न'खरसिम सरकारनि खोमायाव जिकुनु राहायैबाबो सोनो हायो बेनि थाखाय आं आखाइ खबजबै अबंगसायनि खाथियावबो आर'ज गाबबाय जाहाथे इसोरा बिथांमोननो मोजां गियान मोजां बुद्धि होनानै बे फोरोंगिरि माहारिखौ अलखदनिफ्राय बोखांनो हायो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256